हाय लोगोफोर आं दिनै मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्लाथाय जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ आद्रा दोननाङा ओमफ्राय नायनानै मोजां मोनोब्लाथाय लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो लोगोसे कमेन्टबो खालामदो थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो स्टार्ट खालामसै अखा हायसोदो जोंनिथिं बे जाबाय बिहावनो हानि न' आरो जोंनिथिं जा अखा फायखादो नोंसोरनिथिं फैदोंना फैयाखै कमेन्ट खालामहर दे नै दायो जोङो बेटिजों आंजों ओंखाम जालायबाय थादो आरो मैगङा जाहैबाय भिन्दि आलु बेदर गैयालै लोगोफोर दा मोनावसो जागोन बेदरखौ बिदि जायो आरो खामखो जोङो ओंखामबो जाखांबाय खामानिबो जोब्बाय नालाय दायो रेस्ट लानोसै आरो दसे बिथाङा माने दिनै क्लास जाया एग्जाम दङ आरो बेलासिसो ओमफ्राय आङो दायो मोनसे खोथासो बुंनो नागिरदों लोगोफोर माने आंनि लोगोआ बिराद रिकुवेस्ट खालामगासिनो आरो आंखौ नोंनि भिडिअनि गेजेरजों आंखौबो खोथाना हो होननायखाय आं दायो खोथाना होनाय जासिगोन अनजुलि दैमारि सार्च खालामना नायहैबानो जाबाय बिथाङाबो बिराद मोजां मोजां भिडिअ लाबोयो आरो ओमफ्राय बर'दो बर' सापर्ट खालामलायदो जोंनि बेटिखौ नायलायनो नै बेटिया माला आयना नायबाय थादो आयनायाबो जाबाय गारिनिसो आरो गारिनि आयना बाइकनि बा मालाय गारिनि आयनादोंनो सेल्फि लालायबावदोसो दै फुङाव जिबायदि अखा हाबायना लोगोफोर दायोनो जि गोसा सान्दुं दुंखाबाय आरो आं दायो हि सुनोसै लोगोफोर सान्दुं दुंबाय नालाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो फैफिनसिगोन दे बाय बाय